कौन है ये लोग कहाँ से आते हैं दिनै जोंहा गोदान मेसिन लाबोदों माइ हाग्रा मेसिन ओमफ्राय हाग्राबो हानो हायो ओमफ्राय आं बे मेसिनखौ सिगाङाव नुफेराखैमोन इउटिउबफोराव नुदोंमोन आरो खिन्थु दा माने निजेनि आखाइजों सलायनायनो मोनबाय आं जेबो रोङा जास्ट ओरैनो नायदोंल' स्टार्ट खालामनानै पेट्रलजोंसो जायो बे मेसिना ओमफ्राय आं ट्राइ खालामनायदों आरोना आरो बेवहाय माइ हानोबा मोनसे बुस्थु लगायबावनांगौ दङ बेखौ